खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। एनडिटिबि नि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायागौमानि एनएलएफबि नि सिजफायार थागोन। बे बाथ्राखौ बुंदों एमबाथा। लुफिना बरग'हाइआ तुर्कीनि बुसुनास सुमेनेलिजों सेमि फाइनालाव जेननांबाय। नाथाय बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हानाया भारत हादोराव आरो आसाम रायजोनिसिम गोग्गानाय लाबोनो हादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव 1,182 कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो गासै 13 जन सुबुं जिउ गोमादों। कर'नानि रेटआ जाहैबाय 0.77। बिजिनिआव सानै मटर साइकेलजों दाब्लेंफैनायखौ पुलिसआ हमनो मोननाय जादों आरो बेनिफ्राय 500 रां जुरिमाना लानाय जादों। कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ मानियैनि सोलिनायनि थाखायनो जुरिमाना लानाय जादों। बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' दैदेननाय मिरु एबसुनि मोनसे हानजाया मैया कार्बि आलं गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम ब्रह्मनि थाग्रा कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय बर'फोर बायदिसिना जेंनानि सायाव गुवारै सावरायलायो।